खारबा हानजा हानजा खोनासंनाय सिबनो थांनानै भिडिअ लानानै बुरै बुरैजों रायजानि र' आजिखालि बिमाफोरा थांला फिसाफोरासो थाङो उपाय गैयाना थांना होआबा देरबायना साननैसोबा मावनो मोननाय नंला साफा खालामनो नायदो गाबोन फुजानि गाबोन मंगलबारनि समबार मालाय नोंसिना हासिबा गोलाव गोलाव आंनाबो बारा गुसुं नङा दे थ' मोजां मोनो खिन्थु हमख'नो हाया सोरनि बाइक लादोयो बाइक बायबाय बायाखै इसिना मोनो हा इन्जिन मोनदो इन्जिन ना मामोन इया अ दसेनो जागोन नामा खिन्थु बाथुलानो आं थांनाय बोसोराव सिबदों ओंखायनो फालि लाबोफादां इबो बिहु फालिसो लाना फैबावदों थागोनसै खरला ओइ आंहा मैया लोबनाया आपकी जाएंगे दो रईस लाखोबो दोङो माखौ सिगोनबा माथो सोरखि माबा लिरनाय गैयामोन ना आयौ साफा अभिजा लाबबो जाखायाना अबे गाखोगोन आंबो गाखोगौमोनलै आं गाखो माखौ सिबनांगौलै मानो माखौ फैसा आइजो सिरिमबा फै अके सोर सोरखौ होनदो सोर इजाकि आं सिना मा ओमफ्राय दासो दखानफोरा मालाय जों जाबाय बादुलि थाबायथिंबाय थानोसै बेरायनो जाथारदों गुम गुम सावदो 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 5,000 नो 5,000 बिसोर 5,000 नङा दयदि दखानफोरा ओमफ्राय बानायना होबाथाय 8,000 नो दखाने दखानसो मालाय हारसासो हारसाफोरनिसो सोरबा हारसासो ओजों ओइजोंसो ओइजों रायजाबालाय इखिजाथाव होननानै अ बुजाबो जाबायना मानसिया फै एख'आनो जायाखैलै बेयावबो माबा बानायनो नागिरदों नै मानसिफोरा थ' थांसै माखौ थांखो सायाखै थांनो खननाय आं मिथिया मिलियाव गिदिं नागिरहैबाय आङो ओमफ्राय दसेनो ओरै बारबोनाय प्रेजेन्ट लादो प्रेजेन्ट सालोंनो नेदो संनायाव गैया जों